जाय एमपिया होनैदों एखेबारे मोसा नायै नायै हिन्दी जाया इंलिस जाया राव बुंनायावहाय नाथाय बर'फ्रा माखौ लानानै सोरनो भट होआ धोरोमखौ धंस खालामदों। मोनसे गोदान बाइट नोंथांमोना नुनो मोनगोन बिथां सारजों। गोसोथार लकसभा बियाबाव नोंथाङा केन्डिडेट हिसाबै 3थि जायगायाव थानो हादों। दा कुइसना बे नङा, बे एमपि बिसायख'थिनि उनावनो सिडली एमएलए बियाबा लांदां जानानै दं। बेनि बाइ इलेक्सना बावैसो साननि उनाव जानो थांगासिनो। दा बेहाय कंग्रेसनि रला मा जागोन? नोंथां सोंनाय बायदि गिबिथारावनो गर्जना थामहिनबा कंग्रेसा जुदि एबाराव फैयामोनब्ला बे बारावबो बिपि एबा इउपिपिएलआ बिथांमोनहा अनाबर'खौ फेजेननो हानाय नङामोन। कंग्रेस फैनाय लोगो लोगो गर्जन फैनाय लोगो लोगो अनाबर'नि धोरोमखौ धंस खालामदों। दा जेननायावबो आंहा गोजोननाय दङ, जिहेथु बे जोंनि ट्राइबेल रिजार्भआवहाय जे ट्राइबेल मानसिया देरहानांगौ, बेनिखायनो आं गोजोननाय मोन्दों। फारसेथिं चिरांनि बेलायावहाय जोङो दासिमावहाय प्रिलिमिनारि जोङो साखाफाराया ओरैबायदि, नैबे सिडलीनि बाइ इलेक्सन बिधानसभा बाइ इलेक्सनखौ लानानै जोंहा इतिमध्ये एपिसिसिनिफ्राय मोनसे रिभिउ कमिटि दाना होदों आरो बे रिभिउ कमिटिनि कनभेनर हिसाबै जोंहा गौरब गगৈ बिथाङानो आरो मेम्बार हिसाबै आंबो दङ आरो 3 गुबुन। दा बे हिसाबै जोङो लासै लासैनो थियारि जादों जे एबारावहाय जोंनि कंग्रेसनिफ्राय सोर केन्डिडेट जागोन आरो गेलेयोबा जोङो माबायदि गेलेगोन बेनि थं आरो बिथंखौ जोङो बे सप्तानि गेजेरावनो लागोन। बे सप्तानि उनाव नोंथांमोनहा बिनि रोखा खबरखौ मोननाय जागोन। सार, बाइ इलेक्सननि उनावनो 2025 मायथाइयाव बिटिसि इलेक्सन फैगासिनो दं, बेयावलाय मा रल लागोन बायदि? कंग्रेस हिसाबै जोंनि रला प्लुरेलिजम, मोनसे पलाराइज सेन्टिमेन्टजों कंग्रेसा दाजानाय। भारत हादोरा भारत नामाकरणाव मोनसे हादोर नङामोन, बेयो मोनसे जिअ'ग्राफिकेल हिन्दुस्तान लकेसन बा बेबायदि नामावसोमोन। सिन्धु दैनि सेर सेर थाग्राफोरखौनो सिन्धुस्तानिसोनो। दा जाय हक, जोंनि बे कसारि रायजोआबो मोनसे समाव भारतनि नङामोन, नाथाय उदांस्रि खालामनानै दावहा नांनानै ब्रिटिशफोरखौ होखारनायनि उनावहाय जोङो बे भारतखौ मोनसे गथा महराव मोननो हादों। दा बे आइडिय'लजिया दंखायो नालाय कंग्रेसआ, एबारावबो जोङो बिटिसिआव जेसेबां जाथि जन'गोष्ठिफोर दङ, थामहिनबा बिटिसिनि इन्टारेस्टखौ नायनानै जोङो साखाफारा जाबाय थादों। जोङो गाव हारसिङैनो गभर्नमेन्ट दागोन ना सोरजोंबा सिट शेयारिंआव गेलेगोन, जोङो बेनि सोमोन्दै एसे एनै थालिम साननाय हनायखौ जोङो दोंदोंबाबा बाथ्राफोरखौ जोंनि गेजेराव सावरायखाबायबो, खिन्थु रोखा 40टा समष्टियाव जोङो गेलेगोन। थांनाय लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय जितु नोंथाङा देरहानो हायाखैब्लाबो बर'निनो एमपि देरहालांबाय। दा बै बर'नि जाय एमपि देरहालांनायनि उनाव दिनै संसदआव जाथिनि थाखाय जिबायदि बुंनांगौमोन बेखौ जों गासै रायजोआनो नुनो मोनखाबाय। दा बेबायदि एमपि थांनायनि उनावहाय नोंथाङा बेसेबां सेटिसफाइड दङ? बावहाय आंबो सानबाय थादों, मालाय आफार आसामाव एसामिसफ्रा गौरब गगैखौहाय आसामनिनो सासे फिगार, आसामनिनो नुजाथिनाय सासे अख्रांनि हाथरखि बायदि मानिनानै मा कंग्रेस, मा बिजेपि, मा गुबुन पार्टी बिथांमोना ज' जाजाय गौरब गगैखौ दैखोनानै दिनै पार्लियामेन्टआव हरबाय आरो बे महरखौ बिथाङा दिन्थिनो हाबाय। फारसेथिं माइनरिटि कमिउनिटियाबो आजमलनि जायगायावहाय रकिबुल हुसेनखौ रिप्लेसमेन्ट होबाय। बे जोंनि आसामनि माइनरिटि मुस्लिम आरो एसामिसफोरनि राफोद साननायनि फिथाइ। नाथाय बर'फ्रा माखौ लानानै सोरनो भट होआ? गर्जना जयन्त बिथां एमपि जालांनायाव बा सोरबा आदारन गोरा एमपि जालांनायाव आंहा हिंसा जानांगौ गैया। दिनै बे 40 लाख बर' कमिउनिटिखौ पार्लियामेन्टआव थांनानै रोखा राफोद रावजों रायनानै जोंनि उद्देश्यफोरखौ स्रा बुंथिना हैनायासो जोंनि उद्देश्यमोन। दा गर्जना बेखौनो थांखि लानानै रायजो राजाखौ फोथायदोंमोन। आं मिथिगौ कंग्रेसआ दुरबल, जोंनि ब्लक कमिटिया दुरबल, मण्डल कमिटिया दुरबल, बुथ लेभेला दुरबल। नाथाय आंहा रायजो राजाफोरनाव मोनसे फोथायनाय दंमोन, सिम्पेथि ग्राउन्डआव जुदि बिथांमोना गर्जननो भट होनानै देरहाहोयोमोनब्ला दिनै जयन्त बिथाङा जे पार्लियामेन्टआव थांनानै फंनैसो रावखौ मबाइल नायै हिन्दी जाया इंलिस जाया राव बुंनायावहाय
आंहा लाजिनायबो मोनदों आंहा दुखुबो मोनदों नोङो मणिपुरिनि दाखालिनि बे कुकि इस्युखौ लानानै जाय एमपिआ होनैदों एखेबारे मोसा नेरनायफोरनिख्रुइ देरसिन पार्लियामेन्टआवनो सारा इण्डियानखौ रकिं खालामदों जे बेबायदि बेक्तिया ट्राइबेलफोरनि गेजेरावबो दङ आङो बेखौसो लुबैदोंमोन जयन्त बिथांखौ बुंजानो आङो बेखौसो लुबैदोंमोन दाखालि जेब्ला थेंक्स गिभिं सेरेमनियाव बिथां रोनगोरा बिथांनो होयो अब्ला बिथाङा पेपाराव लाना रिड आउट खालामदों जोंनि दिनै गथ'फोरा इंलिश मिडियामनि फैनाय राफोद गथ'फोर हिन्दी रोंनानै फैनाय राफोद गथ'फ्रा जों बिथांमोनखौ रिप्रेजेन्ट खालामनो हामारदोंना बे एन्टायार 45 लाख बर' कमिउनिटि दिनै बर' रावखौहाय नेपालावबो खोनासंफिनबाय रायज्लायफिनबाय बांलादेशआवबो रायफिनबाय खोनासंफिनबाय त्रिपुरायावबो जोंनि रावखौ खोनासङो नायो बर'फोरखौ मोनसे ट्राइबेलनि लिड रल हिसाबै नाथाय बै 7टा स्टेटनि बे ट्राइबेल स्टेटफोरनि मादाव सबसे ट्राइबेलफोरनि मादाव जोंनि रिप्रेजेन्टेसना दिनै माबायदि दिन्थिदों बेखौ दिनै एबसुआ सिरि मोनखोना मोनसै बिथांमोना मोनसे समाव बुङो बर' मिडियाम फराय दिनै बर' मिडियाम फरायनाय गथ'आ मा खालामहैखो दिल्लीयाव थांनानै पार्लियामेन्टआवहाय मानो बुंहैदिया बिथांमोना बर' रावजों दा बाथ्राया बेसो आरोमा दा बावहाय आंहा दुखु मोननाय फोरमायदों जयन्त बिथाङा नांगौ बायदि रिप्रेजेन्टेसन खालामनो हायाखै आदा रोनगोरा बिथाङा नांगौ बायदि बे जाथिखौ बृहत जाथिखौ पार्लियामेन्टआव लकसभा आरो रायजो सभायाव रिप्रेजेन्ट खालामनो हायाखै आं बेखौ लानानैसो हारिनि बाथ्राखौ लानानै आं एसे लाजिनाय मोनदों